मोजां आइडिया दिपेन बर'ना देरहागोन बियो गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय जाम्बा थांसै माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदों बोलाय बबे दुनियाव नुखो सोर सिपिएमआ हयथ' नोंजों एलायन्स दंबा सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन नोंहा सोरजों एलायन्स दं फैगौ बैसागुनि सिगां आसाम एसेम्बलि इलेक्सन जिथु जागोन बिनि सायाव सावरायनानै सिद्धान्त लागोन आरो जोङो जायफोर गेलेनो गोसो बिथांमोनहा दरखास्त' बा एप्लिकेसन होनो हागोन होननानै जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन बेखौ मालानिफ्राय होनो हागोन बिनि दिन थारिखखौ दिनै थिग खालामगोन आरो जोंना खोथाया जाहैबाय एनडिए हिसाबै बिटिसि ओनसोलाव 15टा सिट दङ एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांनांगौ बे जोंनि थांखि आरो 126टायाव एनडिएआ इलेक्सन गेलेगोन 126टा सिट दं आसामाव बे हिसाबै एनडिए हिसाबै जों गेलेगोन जोंना जाहैबाय बेबायदि जेनेबा 4टा 5टा 10टा नङा जोङो एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव लानानै थांगोन बास। सार एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बयबो हान्जाया मदद होयोब्ला राजखान्थियाव फैनायनि बाथ्राखौ एसे इंगित होनायखौ बेखौ नोंसोर मिथिगौना मिथिया माने सोरखौ जाम्बा खालामनो नागिरदों बोलाय बबे दुनियाव नुखो सोर सिपिएमआ हयथ' नोंजों एलायन्स दंबा सोरबा कंग्रेसआ एलायन्स दंबा नोंखौ सापर्ट खालामगोन नोंहा सोरजों एलायन्स दं क्लियार खालाम नोङो अल पार्टिजों एलायन्स खालामखांबाय नामा बिपिएफजों कंग्रेसजों बिजेपिजों सिपिएमजों इउडिएफजों रायजर दल आसामाव बहुद पलिटिकेल पार्टि दं रायलायनानै बेबादि जानो हायोबाथ' मोजां रायलायदो बिपिएफजोंबो रायलाय कंग्रेसजोंबो रायलाय बिजेपिजोंबो रायलाय इउडिएफजोंबो रायलाय रायजर दलजोंबो रायलाय सिपिएमजों रायलाय सिपिआइएमएल दं हाजारथा दल दङ बे दलफोरनि हेफाजाब नांगौ होनदों दा दिपेन बर'आ सार सिडली बियाबाव साथाम साब्रैनि मुं ओंखारबाय बे नामा हाजार ओंखारबाय थागोन दिपेन बर'आ मोजां आइडिया दिपेन बर'ना देरहागोन बियो गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय जाम्बा थांसै दा मासि जिखिनि बिटिसिआव मासि रानलायनाय बिजेपिनि मोनबाय आरो बिपिएफनि जोंना बिदि नङालै आङो नुदों चिफ मिनिस्टार बिथाङा आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों बिजेपिआ मोनब्रै लागोन बिपिएफनो 11टा हगारगोन होनना बुंदों बे 11टा हगारनायखौ दिसपुराव नांगौना नाङा मानो जोङो एनडिए हिसाबै मथथे 15टाखौबो दिसपुराव हरजोबगोन आं बास 13 तारिखआव भारतनि गाहाय मन्त्रि बिकास भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि दाङ'रिया बिथाङा फैगासिनो दङ जोंनि बिटिसि रायजोफ्रा बिराद मोनसे आसायै दङ माबा मोनसे मोनगोन होननानै आरो जोङो बिटिसि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बयबो जयैनो बरायनो लाहार फाहार खालामगासिनो दं जेसेबां जाथि जनगोष्ठी दं जोङो बयबो जयैनो बरायगोन आरो जोंहा मोनसे दासिमबो आसा दङ भारतनि गाहाय मन्त्रि प्रधान मन्त्रिया निश्चय बिटिसि रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे होलांगोन होननानै माला फोसावगोन सार बिजाथिनि मुंखौ बिजाथिनि मुङा जेब्ला इलेक्सना डिक्लेयार जागोन बिनि उनाव जागोन।